दा औ जोंथ' औ नोंथांखौ आयेननि राहा लानायनि थांखि लाबाय मा बुंगोन दा बेनि सायाव? बड'लेण्ड बुब्लियाव कल रायलायहरफ्लांनानै निमाहा बिनो गोनां जादों सासे मानसिया आरो बिनि सायावहाय बड'लेण्ड बुब्लिया फुरा बाय'डाटाखौनो दिरुनजोब्बाय। साबधान जा सोरखारजों थानाय निउस चेनेलफोरखौ मालाबाबो दांनानै दाला मोजांबाबो गाज्रिबाबो। आंनि नुनायावथ' जेबो धमकि होनाय मानाय आं खोनायाखै। रायलायहरदों आरो जास्ट ओरैनो जानला मोनला रायलायहरनाय एसे बोरै बुंनाय खिन्थु बे दमद्रायाव थाङाखै बायदि नुदों आं। मानसि लानानै लोगो हमहैनो नागिरनाय बायदिसो खोनादों। जिखुनु जा माब्रै बाय'डाटा मा जामारनाय बोरै फुल डिटेल्सनि भिडिअ फैबाय। टाइम पास रायलायहरदों होनदां। नङा नोंथाङा दा न'आव फैनानै अफिसाव फैनानै मानसि लाना फैगोन होनना बुंदों नालाय। है नङा माने ओरैनोसो बुंलाहरदों बेखौ। मानसिबो गैयालै आंजों रावबो ओरैनो सादारन सुबुं। बेबायदि जानो नाङा। दा औ जोंथ' औ नोंथांखौ आयेननि राहा लानायनि थांखि लाबाय मा बुंगोन दा बेनि सायाव? निमाहा होदो ओरैनो गोरोन्थियाव बुंहरफ्लांबाय माने। बेबायदि जानाङा आरो दा जौ औ लोंदो बहुद गोबाङानोथ' जौ लोङो जौ लोंदो होननानैथ' नों माखासे माबाखौबो खालामबा जायाना माखासे आं पार्टियावबो थाया दा माने ओरैनो टाइम पास रायलायला हरनो होननानैसो। मोननै पार्टियावबो थाया ओंखारनाय जाया माने। मा नाम मोनदोंलाय नोंनि नामा? लकिनाथ औवारि। माबे जायगानि? कारिगावनिनो। कारिगाव माबे गामि? ओरै आमगुरि जायो। नोंनि फादारनि नामा मा नाम? नबिन औवारि। मादारनि नामा? निहुला बसुमतारि। नोंथांनि बुंनायावथ' मायाबा मोनसे राजखान्थिजों सोमोन्दो गोनां बायदिसो बुंहरदों ना नों? ओरैनोसो रायलायला हरनाय जादोंलै टाइम पासनि जेबो गैया। दा टाइम पासावनो जुदि जोङो दा आयेननि राहा लायोब्ला नों गोबां खस्थ' मोनगोन दायो। खस्थ' मोनगोन औ बेखौथ' मिथिखायो मिथिनाया। बिदि जानो नाङा आरो दे गोजोन दा औ जोङो सानफ्रोमबो गोजोनखौ हास्थायनांगोन। औ औ नंगौ नंगौ। जोङो दा खौरां फोसावनाया नों बुंदो जे बि पि एफ बिखौ फोसावा उमुगनिखौ फोसावो होननानै बिदि नङा बाथ्राया। सरकारा जाय थायो बै सरखारनि औ हाबाफारिया सरखारजों बांसिन जायो। नों सरखारजों जाय सरकारा थायो बेजों सानफ्रोमबो थाफानांगौ। प्रग्राम लायो थाफानांगौ नङा। जों थाफाया सरकारा सानफ्रोमबो प्रग्राम लानायफोरा बांसिन जायो। सानफ्रोमबो प्रग्राम लायो। जाय दोलोआ सरकाराव थाया बिसोरनि प्रग्रामा खम जायो जोंनियाव खम फैयो निउसआ। औ आरो औ जा मोनो जों बेखौनो निउसाव होयो निउस लानायनि उनाव निउस दानखोमानाय जों दासिमबो रेकर्ड गैया जोंनियाव। थिगानो दं बुजिबायना ओरैनो नोंथाङा बुजिबाय। लोंनानै जानानै इमसनेल जानानै जोंनियाव जुदि बेफोरबायदि दम हरोब्ला एसे गाज्रि जागोन आरो। दे जेबो नङा आदा निमाहा होबानो जाबाय। दे थेंक इउ। फल'वार्स नायबाय थाखायो आं नोंसिनि चेनेलखौनो। दे दे टाइम पास रायलायला हरदों होनदां। नङा नोंथाङा दा न'आव फैनानै अफिसाव फैनानै मानसि लाना फैगोन होनना बुंदों नालाय। है नङा माने ओरैनोसो बुंलाहरदों बेखौ। मानसिबो गैयालै आंजों रावबो ओरैनो सादारन सुबुं। बेबायदि जानो नाङा दा औ जोंथ' औ नोंथांखौ आयेननि राहा लानायनि थांखि लाबाय मा बुंगोन दा बेनि सायाव? निमाहा होदो ओरैनो गोरोन्थियाव बुंहरफ्लांबाय माने। बेबायदि जानाङा आरो दा जौ औ लोंदो बहुद गोबाङानोथ' जौ लोङो जौ लोंदो होननानैथ' नों माखासे माबाखौबो खालामबा जायाना माखासे आं पार्टियावबो थाया दा माने ओरैनो टाइम पास रायलायला हरनो होननानैसो। मोननै पार्टियावबो थाया ओंखारनाय जाया माने। मा नाम मोनदोंलाय नोंनि नामा? लकिनाथ औवारि। माबे जायगानि? कारिगावनिनो। औ आदा मा खालामदोंब्रा? मा खालामदों? सोरमोनबा? सोरमोनबा माने ओरैनो लकेलनि मानसि क'क्राझारनि। ओरैनो हरलाबायदों रायलायनो होननानै। मानि मा रायलायनो? मानि आदा माथो नोंसिनि निउस पर्टेलाव माथो बि पि एफ नि हेंथायै बुंबाय थायोब्रा माथो। माने जेन'बा इउ पि पि एल नि माने मोजांखौल' होबाय थायो नोंसिना माने निउसाव नुनायाथ'। अफिस टाइमाव फन खालामदों नामा फंबाय? होमबालाय गाबोन आङो मानसि लानानै थांनो हागौ नङाबा जेन'बा नोंसिनि अफिसाव रायलायनो हागौ आरो माने।